गुबुना जोंनि जौगानाय आरो जोंनि बर' हारिनि मोनथाय थामोनथायखौ नुनानैनो षड़यन्त्र खालामनानै मोनद' हारिनो एसटि होनानै जोंनि हारिखौ खेर-बेथेर खालामनो नागिरदों। गोदोबो जोंहा राजा दंमोन, रायजो दंमोन, बेबो जोबस्रांबोबाय फैयै फैयै मोनसे नैयावहाय दा बेबो सानसे समाव खेर-बेथेर जाहैगोन नामा, नङा होमबा? गुबुन हारिनिफ्राय इएम जायोबा, गुबुन हारिनिफ्राय सिएम जायोबा, डिपुटि सिएम जायोबा, गुबुन हारिनिफ्राय एमएलए जायोबा, केबिनेट मिनिस्टार जायोब्ला बर' हिसाबै मा सिनायथि थाबावगोन, बेयाव आइडेन्टिटि थाबावगोन? बुंदो दानिया बिटिसि सेक्रेटारिनि बाथ्राखौसो बुंगासिनो दङ। नोंथांमोना बेयाव थानानै जि बिटिसि खुंथायखौ खुंगासिनो दङ, नाथाय बे डिसिजनजोंनो बिनि बिटिसिनिफ्रायनो जुदि बेबायदि मोनसे जुदि खैसारा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोसोम जोमैया जुदि साग्लाबबा बेयाव कम्प्रमाइज गैया। बर' हारिया कम्प्रमाइज गैया, लाइमोना कम्प्रमाइज गैया, ट्राइबेल माहारिया जोङो कम्प्रमाइज गैया। फरायसा हिसाबै जों जुजिलांगोन। आरो मोनसे बाथ्राखौ आं मख'बावगोन, दिनैनि समाव जोङो नायोब्ला बर' हारिया गोदोबो खौसेथि गैयामोन, दिनैबो खौसेथि गैया, इयुनावबो खौसेथि जागोन ना जाया बेखौ जोङो हमनो हाया। मोनसे बाथ्राया बेनो, मानि थाखाय जोंनि गेजेराव खौसेथि जाया? राजनितिक दैदेनगिरि बिथांमोननि थाखायनो खौसेथि जाया। बिथांमोना गोबां धोन सम्पति बिथांमोना आरजिनानै लाबाय, बिथांमोननि धोन सम्पतिखौ जाख'नो हाला। नाथाय जोंनि रायजो नोंथांमोना मोनथिनांगोन, खोनाबाय? मोनसे बाथ्राखौ मोनथिनांगोन, जे मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला सोरबा बिदा फंबाय, सोरबा न'खरनि बाय बाहागि हमनानै ला, सोरबा जिहेतु दङ, नङा होमबा? जोंबो सासे फरायसा हिसाबै एसटिनि माबा मोनसे केटेगरियावनो जोङो जब मोनो, बबेबा मोनसे जोङो एडमिसन मोनो, स्कलारशिप मोनो, बेयाव जोङो स्पेसियेल जोङो इन्जय खालामनो हायो, नङा होमबा? बे इन्जय खालामनो हानायखौ गुबुन हारिफोरा मानो मेगन सादों, नङा होमबा? गुबुन हारिफोरा मानो बेबायदि जादों? जोंनि जौगानाय आरो देरनायखौ मानो नायनो बादों बिथांमोना? सब एसटियाव मा दङ आरो बिथांमोना दि दाबिबाय थादों, बिथांमोना दि बुंदों, नङा होमबा? बिथांमोनखौ जुदि इमान डेभेलप जानायखौ लुगैदोंब्ला बिथांमोना जिबायदि दङ, बिथांमोननो स्पेसियेल मोनसे इन्जय खालामनो थाखाय बिथांमोननो राइट हो, एसटिखौ होआलासिनो बेखौथ' होनो हायोना? बेयाव माखासे षड़यन्त्र दङ। आरो राजनितिक दैदेनगिरि नोंथांमोन, बर' हारिया दिनैसिमबो खौसेथि गैया, नोंथांमोननि थाखायनो खौसेथि गैया। नाथाय नोंथांमोना खौसे जायोबानो बर' हारिया खौसे। दिनै जोंनि गेजेराव सोरबा इउपिपिएल, सोरबा बिपिएफ, सोरबा बिजेपि, बेबायदिनो मोनसा मोनसि इलेक्शन समाव नाय, दिनैनि परिस्थितियावबो नाय, दिनै फंसे बाथ्रा बुंगोन, आं थार बाथ्राखौ बुंगोन, आंखौ सोरबा बिपिएफनि मानसि, सोरबा इउपिपिएलनि मानसि, सोरबा बिजेपिनि मानसि आंखौ बुंगोन, बाथ्रा बुंगोन। स' बेफोरबायदि मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैनाङा। सैथोखौ जोङो फोरमायनांगौ आरो सैथो बाथ्राखौ बुंनांगौ। राजनितिकाथ' दिनै दं, गाबोन गैया, सोरबा दिनै फैदों, सोरबा दिनै थांगोन, नङा होमबा? राजनितिकखौ साइडआव दोनथ'नानै हारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनो हाया नामा? फंसे बाथ्रा नोंथांमोना साननो हाया नामा? हारिखौ अलखदाव जुदि लाङोब्ला, नोंथांमोना भट बेंकनि थाखाय जुदि हारिखौ जुदि माबा मोनसे जुदि अलखदाव लाङोब्ला कम्प्रमाइज गैया, बेयाव जातिया कम्प्रमाइज गैया। रायजो राजाफोर नोंथांमोन मोजाङै खोनासंनानै ला, कम्प्रमाइज खुनु दिन जानाङा। आरो जोंबो फरायसा हिसाबै जों कम्प्रमाइजआव गैया, जोङो बिग्रायगोन आरो बिथांमोननि बेरेखाबो जों गसंनो थाखाय जोङो बायद'था जागोन। बेनो आरो बाथ्राया। बेयावथे फंबाया जाखिनि बाथ्रा बुंबाय जे लोब्बा गैया होननानै नोंथाङा फोरमायबाय, एबसुआबो लोब्बा गैया, इउपिपिएलआबो लोब्बा गैया होननानै बाथ्राखौ बुंदों। दा बेवहाय जों नुनो मोनदों जे एबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्लेगखौ नुनो मोनदों। दा बे बिथिङाव माबोरै लोब्बा गैया होननानै बाथ्राखौ मख'खो? जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे बे समाव इउपिपिएल आरो एबसुनि बिथोनावनो 29 नभेम्बराव जानाय जाथाया जादों होननानै बाथ्रा बुंदों। दा बेखिनि बाथ्राखौ आं बेखिनि बाथ्राखौ आं माखासे बाथ्राखौ आं जिहेतु बुंखाबाय 29 नभेम्बरनिफ्राय। दा 29 नभेम्बरनि इन्सिडेन्टखौसो लानानै माखासे मानसिया राजनितिक खालामगासिनो दङ, माखासे मानसिया षड़यन्त्र खालामगासिनो दङ। मा मोनसे बाथ्रानि थाखाय बेबायदि षड़यन्त्र खालामगासिनो दङ बेखौ जों मिन्थिया। आरो आं थोंजोङैनो जों बुंदों, फरायसा हिसाबै सोरबा हाग्रामा महिलारि सारखौनो जा, प्रमद बर' सारखौनो जा, जाय बिथांमोना जोंनि दैदेनगिरि, सोरबा बिश्वजित दैमारि सारानो जा, आरो गोबां राजनितिक दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो रिसपेक्ट होयो। जोङो जिहेतु बिथांमोना मोनसे बिग्रायनानै, हाग्रामा साराबो हाग्रायाव थानानै बिथाङा बिग्रायदोंमोन, नङा होमबा? बिथाङा गोबां आन्दलन खालामनानै आन्दलन खालामखांनायनि उनाव बिथाङा शिफ्ट जादों, नङा होमबा? बेखौ जोङो रिसपेक्ट होयो सार बिथांखौ। आरो बिथाङाबो मावाखै नङा, गोबां मावदों, गोबां खामानि मावदों बर' हारिनि थाखाय, बेखौ जोङो मोनथियो। आरो प्रमद सार बिथाङाबो जोंनि थाखाय खामानि मावदों, बर' हारिनि थाखाय खामानि मावदों, दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय बिथाङाबो खामानि मावदों। आरो बेजोंनो लोगोसे जिहेतु जोंहा स्पिकार आसाम एसेम्ब्लिनि, आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जोंहा बिश्वजित दैमारि सार, जोंहा मोनसे
जि स्पिकार हिसाबै जिहेतु जोंहा बर' हारिनिफ्राय जिहेतु थांदों बिथाङाबो माखासे बुस्थुखौ आसामनि जि केबिनेट बडियाव थानानै आसामनि जि स्पिकार हिसाबै आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार हिसाबै सार बिथाङाबो मावदों गोबां दैदेनगिरिफोराबो मावदों आरो गोबां राजनिति दैदेनगिरिफोराबो मावदों नाथाय बेयावहाय मोनसे बाथ्राया फैबाय थादोंदि बेखिनि बाथ्रायाव जोंहा कुनु जि कनफिउजन जानो गोनां बाथ्रा गैया बेयाव आबसुनि फ्लेग दङमोन होननानै बाथ्राखौ बुंबाय थादों नंगौ बाथ्राखौ आं फोरमायगोन दि इउनिभार्सिटि लेभेलाव इउनिट मोनसे कमिटि थायो आरो बेजोंनो लोगोसे जिहेतु इउनिट मोनसे कमिटि आबसुनिबो बेयाव जिहेतु दङ बिसुनिबो दङ राभानिबो दङ बेयाव गोबां इउनिभार्सिटियाव गोबां मानसिनि जेरैबायदि हमनानै ला बेंगलिनिबो बेयावहाय जोंहा अर्गानाइजेसन दङ इउनिभार्सिटियाव बिनिफ्राय जोंहा कच राजबंशीनिबो बेयावहाय दङ दा गोबां बेबायदिनो जेनेबा माखासे अर्गानाइजेसनफोरा गावसोरनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै स्टुडेन्टफोरनि वेलफेयारनि थाखाय बिथांमोना थायो स' बे दिनखालि एबसुआबो जिहेतु दङ बेयावहाय एबसुआबो बिग्रायनायाव जिहेतु दङ आरो बेजोंनो लोगोसे राभायाबो दङ आरो बेजोंनो लोगोसे जि माबायाबो दङ जि माखासे बिसुनिफ्रायबो बेयावहाय मानसि थांदों दै जोङो बुंगोन बेयाव मानसि दङमोन जायखिजाया बिथांमोनाबो जों बिनि गेजेरजों बुंदों बेयाव कुनु कनफिउजन जानो गोनां बाथ्रा गैया खोनाबाय ट्राइबेल हिसाबैसो जियाव फरायसाफोरा बिग्रायदों आरो फरायसाफोरा बिग्रायनायनि मेन रिजोना बेनोदि बेयाव कुनु पार्टिखौ जोङो मुं सुवाखै कुनु पार्टिनि पारपस लानानै बेयाव मावाखै आरो कुनु अर्गानाइजेसननिफ्राय एडभाइस लानानै बेयाव जों बेबायदि खामानिखौ जों मावाखै आरो बियो 29 नभेम्बरनिया पिसफुल मोनसे प्रटेस्टजों जिहेतु पुलिस दङ जायफोर मिलिटारिफोर बिथांमोना दङ बिथांमोना जोंखौ सिकिउरिटि होबाय थादों जोबजासिम बिथांमोना सिकिउरिटि होदों नाथाय बिबेक आबेगा जिहेतु जोंहा बिबेक आबेगा गोबां दुखु मोननानै दंमोन बे समाव सानस'नो हायै दुखु मोनना ओरैबायदि दुखु मोननानै दंमोन केबिनेटनि जि डिसिजन आरो बेजोंनो लोगोसे जि जोंनि बिटिसिनिफ्राय जि एनअसि हरनाय बेखिनि बाथ्राखौ स्टुडेन्टफोरा गनायनानै लानो हायाखै बेयावहाय माबा मोनसे इनसिडेन्टआ जाबाय बेखिनि बाथ्राखौ सोरबा आबसुखौ सोरबा इउपिपिएलखौ सोरबा रेजिस्टारखौ दा बेबायदि बाथ्राया बेयावहाय फैनाङा इनभेस्टिगेसन खालामनोबा जोंखौ खालाम जोङो दुखु मोना खालाम जोङो इनभेस्टिगेसनखौ खालामोब्ला खालाम जोंखौ इनभेस्टिगेसन खालाम जोंखौ लाना थां जोंहा जेबो आपत्ति गैया हाजार स्टुडेन्टखौ नोंथांमोना लाना थां नाथाय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना सान मुंख्लंजों जि मोननाय बिनिमय संग्राम खालामनानै बर'फोरा मोननाय बिनिमया दिनै जुदि सोरनिबा मानसिनि थाखाय जुदि थेर बेथेर जुदि जायोब्ला इन फिउचाराव नङा होमबा गुबुन हारिनो राजनितिक मोन्थाय गुबुन हारिनो हानि मोन्थाय जुदि बेबायदि जुदि मोन्थाय लानानै बिथांमोन बायदिया बिटिसिखौ जुदि सानसे समाव जुदि सलायफायोब्ला बिथांमोना राजत्व जुदि खालामफैयोब्ला आरो बेखौ साननानैनो जोंनि फरायसानि जोङो बिग्रायनाया सोलिदों मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो थानो मोनदों दिनै जोङो नै मोनसे परिस्थितियाव बाथ्रा बुंनो हादों गोदो समाव मामोन बर' हारियाव बेसेबां जोंनि आइजो माहारिखौ जिनाहारि खालामदों बेसेबां गुलिदों गावदों बेखौथ' जोंहा हिसाब दङ नङा होमबा बेखौथ' जोंहा साननाय दङ जारिमिन बिलाइयाव बोरलाबानो जोङो मोनो जारिमिनानो बुंनाय बाथ्रा आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ सानबाव गोदो समाव मा खालामोमोन गुबुन माहारिया गुबुन जातिफोरा मा खालामोमोन जि जोङो जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि मुगैयोमोन ट्राइबेल होननानै ओरैबायदि मुगैयोमोन जि साहा कापसे जुदि लोङोब्ला बेखौ सुना होनांगौ ओंखाम जुदि जायोब्ला हमनानै ला सोरनिबा हारसाफोरनियावनो जा ओंखाम जुदि जायोब्लाबो बेखौ लिरनानै गारबोनांगौ ओरैबायदि मोनसे परिस्थितिनिफ्राय बर' हारिया नैयाव फैदों आरो बिखा फोदाननानै जोङो बुंनो हादों बेखिनि बाथ्राखौ मानो होननानै बुङोब्ला गुबुना जोंनि जौगानाय आरो जोंनि बर' हारिनि मोनथाय थामोनथायखौ नुनानैनो षड़यन्त्र खालामनानै मोनद' हारिनो एसटि होनानै जोंनि हारिखौ थेर बेथेर खालामनो नागिरदों गोदोबो जोंहा राजा दंमोन रायजो दंमोन बेबो जोबस्रांबोबाय फैयै मोनसे नैयावहाय दा बेबो सानसे समाव थेर बेथेर जाहैगोन नामा नङा होमबा गुबुन हारिनिफ्राय इएम जायोबा गुबुन हारिनिफ्राय सिएम जायोबा डिपुटि सिएम जायोबा गुबुन हारिनिफ्राय एमएलए जायोबा केबिनेट मिनिस्टार जायोब्ला बर' हिसाबै मा सिनायथि थाबावगोन बेयाव आइडेन्टिटि थाबावगोन बुंदो दानिया बिटिसि सेक्रेटारिनि बाथ्राखौसो बुंगासिनो दङ नोंथांमोना बेयाव थानानै जि बिटिसि खुंथायखौ खुंगासिनो दङ नाथाय बे डिसिजनजोंनो बिनि बिटिसिनिफ्रायनो जुदि बेबायदि मोनसे जुदि खैसारा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोसोम जोमैया जुदि साग्लाबबा बेयाव कम्प्रमाइज गैया बर' हारिया कम्प्रमाइज गैया लाइमोना कम्प्रमाइज गैया ट्राइबेल माहारिया जोङो कम्प्रमाइज गैया फरायसा हिसाबै जों जुजिलांगोन आरो मोनसे बाथ्राखौ आं मख'बावगोन दिनैनि समाव जोङो नायोब्ला बर' हारिया गोदोबो खौसेथि गैयामोन दिनैबो खौसेथि गैया इयुनावबो खौसेथि जागोन ना जाया बेखौ जोङो हमनो हाया मोनसे बाथ्राया बेनो मानि थाखाय जोंनि गेजेराव खौसेथि जाया राजनितिक दैदेनगिरि बिथांमोननि थाखायनो खौसेथि जाया बिथांमोना गोबां धोन सम्पति बिथांमोना आरजिनानै लाबाय बिथांमोननि धोन सम्पतिखौ जाख'नो हाला नाथाय जोंनि रायजो नोंथांमोना मोनथिनांगोन
खोनाबाय मोनसे बाथ्राखौ मोनथिनांगोन जे मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला सोरबा बिदा फंबाय सोरबा न'खरनि बाय बाहागि हमनानै ला सोरबा जिहेतु दङ नङा होमबा जोंबो सासे फरायसा हिसाबै एसटिनि माबा मोनसे केटेगरियावनो जोङो जब मोनो बबेबा मोनसे जोङो एडमिशन मोनो स्कलारशिप मोनो बेयाव जोङो स्पेसियेल जोङो इन्जय खालामनो हायो नङा होमबा बे इन्जय खालामनो हानायखौ गुबुन हारिफोरा मानो मेगन सादों नङा होमबा गुबुन हारिफोरा मानो बेबायदि जादों जोंनि जौगानाय आरो देरनायखौ मानो नायनो बादों बिथांमोना सब एसटियाव मा दङ आरो बिथांमोना दि दाबिबाय थादों बिथांमोना दि बुंदों नङा होमबा जुदि बिथांमोनखौ जुदि इमान डेभेलप जानायखौ लुगैदोंब्ला बिथांमोना जिबायदि दङ बिथांमोननो स्पेसियेल मोनसे इन्जय खालामनो थाखाय बिथांमोननो राइट हो एसटिखौ होआलासिनो बेखौथ' होनो हायोना बेयाव माखासे षड़यन्त्र दङ आरो राजनितिक दैदेनगिरि नोंथांमोन बर' हारिया दिनैसिमबो खौसेथि गैया नोंथांमोननि थाखायनो खौसेथि गैया नाथाय नोंथांमोना खौसे जायोबानो बर' हारिया खौसे दिनै जोंनि गेजेराव सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा बिजेपि बेबायदिनो मोनसा मोनसि इलेक्शन समाव नाय दिनैनि परिस्थितियावबो नाय दिनै फंसे बाथ्रा बुंगोन आं थार बाथ्राखौ बुंगोन आंखौ सोरबा बिपिएफनि मानसि सोरबा इउपिपिएलनि मानसि सोरबा बिजेपिनि मानसि आंखौ बुंगोन बाथ्रा बुंगोन स' बेफोरबायदि मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैनाङा सैथोखौ जोङो फोरमायनांगौ आरो सैथो बाथ्राखौ बुंनांगौ राजनितिकाथ' दिनै दं गाबोन गैया सोरबा दिनै फैदों सोरबा दिनै थांगोन नङा होमबा राजनितिकखौ साइडआव दोनथ'नानै हारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनो हाया नामा फंसे बाथ्रा नोंथांमोना साननो हाया नामा हारिखौ अलखदाव जुदि लाङोब्ला नोंथांमोना भट बेंकनि थाखाय जुदि हारिखौ जुदि माबा मोनसे जुदि अलखदाव लाङोब्ला कमप्रमाइज गैया बेयाव जातिया कमप्रमाइज गैया रायजो राजाफोर नोंथांमोन मोजाङै खोनासंनानै ला कमप्रमाइज खुनु दिन जानाङा आरो जोंबो फरायसा हिसाबै जों कमप्रमाइजआव गैया जोङो बिग्रायगोन आरो बिथांमोननि बेरेखाबो जों गसंनो थाखाय जोङो बायद'था जागोन बेनो आरो बाथ्राया